진짜 미디어 दिनै बिराद खुसि बोर हरगासिनो दं आंखौ हनै दे बिदानि बोर हरनाया जाफुंजोबथोंसै गुड मर्निं सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौ बरायना लालायबाय सनाफोर फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय आंजों लोगोसे चेनेलाव गोदानै फैनायबा अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव सनाफोर बयबो जोबोद सिनाय होबानो जाबाय गुदि बिदिबा दिनैनि गोदान मोनसे भिडिअआवहाय जा बिदाया दिनै बिराद खुसि बोर हरगासिनो दं आंखौ हनै दे बिदानि बोर हरनाया जाफुंजोबथोंसै दिनै मानि एफा खुसि दे बुंलाय एसे खिन्थालाय मानि थाखाय एसेबां खुसि बिराद खुसि जादों दिनै नै जोंहा लोगोफोर नायलांलाय जोंहा बिदाखौ थाफ्लि दामलायबावबायसोहाय थाफ्लिसो दामलायबावबाय खुसियानो मानि एफा खुसि दे खिन्थालाय मानि थाखाय एफा खुसि मा बुङोथाय लोगोफोर बुजिलायलाङा बिदाखौ अन्थाव बाथावनो रायज्लायनोबो रोङा नालाय रायज्लाय जोंनिजों माजों मा खिन्थायो बुजिलायलाङा बारा रायज्लायगासिनो नै आंजों नोंसिनि मोनसे बुस्थु देखायनो दे सनाफोर नायलांबाय थालाय नै आइया आंनो माबायदि सनाफोर थाइजौ फिथाइ थाइसे थिगथाबनानै दोनदों गोथाङावनो गोदैनो जाया मुङा बे थाइजौ फिथाइखौ दोनै बोरैबा आंबो मोनजाफैबाय आरो आंनि नामै थिगथाबथाबना दोनदोंमोन फिसौजोआ जाफैथों फिसाजो जाफैथों होननानै मोनजाफैबाय आंबो थाइसे नैबेखौ बिमानि अननाय ना सनाफोर दायो आङो थाइजौ फिथाइखौ हाननोसै सनाफोर हाननानै जानोसै आङो थाइजौ फिथाइ जानायनि भिडिअखौ लाबोलां खान्थाल जानायखौ देखायनोसै आं खान्थालखौ जागोन खान्थालखौ जानो थाखाय रेडि खालामखाबाय थाइजौखौ लेबनानै जाग्रोनोसै आं सनाफोर थाब थारना दोननाय थाइजौखौ नै हानना लाबोबाय आङो जानोसै लोगोफोर दायो थेवबो थाइसे मोनजाफैबाय बाहायग' दं थाइजौ फिथाइया आंखौ नेबाय थादों थाइजौआ बिराद गोदैखा लोगोफोर खान्थालखौ जानोसै लोगोफोर दानखावनानै खान्थाला गोथाव जानो गोथावथार बियो मोनजासाब फैबाय बेखौबो गोदि गोला थाइब्रै नै थाइसे जानोसै गेदेरसिमखौ दानखावना जानोसै दायो गासिखौबो थाइजौबो थाइसे मोनजाफैबाय खान्थालबो थाइसे मोनजाफैबाय गोसोआ गोजोनजोब्बाय नालेंखर फिथाइ मोनजाफैबाय न'आव फैनानै गोथावथारानो गैया ओमफ्राय नै जोंहा फिसाफ्रा गोमोन जादों गोमोन माखासे गोमोन जादों सनाफोर जोंहा खान्थाल जादों थारमाने बोथोरनि बेनो लास्टसै आरो दिनै बे खान्थालानो गैला गोमोन थाइसे जाबाय गोथाव थाइसे आरो जेरै फिसाफ्राबो जाबाय बिसोर फिसाफ्रा गोमोन जायो नालाय आं गोथावखौ नांगौबा थाइसे हारसिङै फिसाफोरनि थाइसे होबाय आं गोथाव नायबा गोथाव दे लागाव जाबाय फिसाफ्राबो थाइसेखौ जाखाजोब्बाय जेरै बिमा ओरै फिसा बिमा गिदिरनि फिसाफोर अयथासार जाखायो जाबाय दा जोंहा जानो हायो जोंहा सक्ति दं बिदि जानायनि मालाय बायदि खमजुरि नङा जाबा नायना जानो हायो जोङो आंहा गोथावखौ जाबाय फिसाफ्रा आंनि गोमोनखौ जाबाय बिसोरनोबो थाइसे होबाय आंबो हारसिं थाइसे जाबाय थाइनैखा नांबावगौ आबा आङो हारसिंसो बुरजा लाखादां ओरै एसे जाबाय आं सनाफोर गोथावानो गोथावथारमोन नालाय हारसिं थाइसे जाबाय आङो खान्थालखौनो दा मोनायाव ओंखाम जाला आङो जैहो दंबावो ससेबाव जाजोबनांगौआ बिनानावाबो नै आंना लुनद्रायद्रायथार बेसेबांबा गिदिरखा लुनद्रायद्राय आं बायदिनो जोंहा रावबो फिसाजो गैया गिदिर जाजोब नुवाखै साव लुनद्रायद्रायनो जोंहा बे खान्थालखौ जासाबाबा मानो फैबाव जेरावबो थांनो मोना गरम बन्द'बाबो दा दाउ दुगैखायोबा मुलि जागोन सिबो जागोन गोखावनांगौ मोनजाबाय थायाना खान्थालखौबो खान्थालाबो जि गोथाव सुबु मालाया गरम बन्द'नि गोजान बेरायहैदोंबा जोंहा बेरायनो आरो बे न'आव थाखाबाबा उफाय गैया जेरावबो लांनो रोङा जेब्लाबो जाहोनो हाखाया नालाय बे खान्थालखौनो जाना गोजोनसै उफाय गैया खान्थालखौ जानानै गोजोननांसिगौ जाहैबाय जोंहा खादों बानलुफ्रा अरस'
होमबा आं भिडिअखौ दिनै एसेखिनियाव लाखिथ'नोसै बयनिसिमबो बाय बाय।